खुलुमबाय आं जनत नार्जारि आंनि एनजे निउस चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। बे एनजे निउस चेनेलनि गेजेरजों बिटिआरनि गुबुन गुबुन रादाबफोरखौ फोसावनाय जायो। नोंथाङा दासिमबो बे आंनि एनजे निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो हागोन आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांनिसिम गिबियाव सहैनाय बायदि। बिदिब्ला फै दिनैनि रादाबाव मा दङ जों नायलांदों। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে বিশেষকৈ আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ যিমানবিলাক 283 জন আমাৰ শ্বহীদ আছিল, এই শ্বহীদ পৰিয়ালসকলক তেওঁ 1 লাখ টকাকৈ অনুদান আগবঢ়াইছিল। প্ৰথম তেওঁ আলফাৰ যিসকল শ্বহীদ আছিল শ্বহীদসকলক তেওঁ স্বীকৃতি দিছিল আৰু স্বীকৃতি দিয়াৰ কাৰণেই আজি ভাৰত চৰকাৰেও আমাৰ শ্বহীদসকলক স্বীকৃতি দিলে। গতিকে হাগ্ৰামা মহিলাক সদায় মই শ্ৰদ্ধা জনাওঁ যে তেওঁ প্ৰথম আলফাৰ শ্বহীদসকলক স্বীকৃতি দিছিল, 1 লাখ টকাকৈ অনুদান দিছিল। 1 লাখ টকাটো ডাঙৰ কথা নহয়, কিন্তু তেওঁ যে আমাৰ শ্বহীদসকলক স্বীকৃতি দিছিল, এটা মানে ৰাজকোষৰ পৰা তেওঁ ধন দিছিল, এইটো এটা বহুত ডাঙৰ স্বীকৃতি। আৰু আগন্তুক নিৰ্বাচনত এইটো ৰাইজে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিব যে মানে কাক দিলে ভাল হ'ব। এইটো মানে সেই অধিকাৰ ভোট দিয়াৰ অধিকাৰ ৰাইজৰ আছে, মই তাত আৰু কাকো জোৰ কৰিবলৈ নাযাওঁ। কিন্তু কথাটো হ'লগৈ কি, আমাৰ সংগ্ৰামখনৰ শ্বহীদসকলক স্বীকৃতি দিয়াত হাগ্ৰামা মহিলাই যিখিনি ভূমিকা ৰাখিলে, অৱদান ৰাখিলে, তাৰ বাবে মই তেওঁক সদায় স্বীকাৰ কৰি যাওঁ। फैगासिनो दङ फैगौ 7 तारिखआव जागोन नङा होमबा जोंना इलेक्सना क'क्राझार लकसभाना। ओमफ्राय हजोंहाय जोङो दरं उदालगुरियावबो टिकेट होदोंमोन, बेखौ मिथिखागौ। दरं उदालगुरियाव दाखालि 26 तारिखआव जानानै थांबाय। 26 तारिखनि इलेक्सना ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों। जोंनाथ' सब बर' बुजिबायथ', ओइ बर' खोथा कइना बुजिबायथ' ना ताहले दाखालि 26 तारिखआव मोनसे इलेक्सन जानानै थांबाय, दिनै 28 तारिख साननै सिगां। दरं उदालगुरिनि इलेक्सना ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों, माने मोनथाम ट्रायंगल थारमाने मोनथाम बिजेपि, कंग्रेस आरो बिपिएफ बे मोनथाम दोलो त्रिक'निया बादायलायनाय जादों, माने कम्पिटिसन जानाया। दा ओरैबायदि लाखि जोङो दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जाया कंग्रेसखौबो फेजेननो हाबाय आरो बिजेपिखौबो फेजेननो हाबाय। रिजाल्टआल' 4 तारिख जुन बेवहाय मोनगोन। जों जायखिया दरं उदालगुरियाव कंग्रेसखौबो बिजेपिखौबो सेमिफाइनालावनो फेजेनना फैखाबाय, गैला। दरं उदालगुरियाव जों देरहाबाय, मिथिबाय। बिजेपिआव पात्ता मोनाखिसै, कंग्रेसआव पात्ता मोनाखिसै। जोङो बे दरं उदालगुरियाव 10 दिनसो केम्पेइन खालामनानै आङो बिटिसिनि बाहेरायाव। बेवहाय जोंहा केन्डिडेट दंमोन, माखासे बिटिसि सिङाव, माखासे बिटिसि बाहेरायाव। ओरैबायदि लोब माने बिपिएफनि सायाव ओरैबायदि अननाय आरो मोजां मोननाय दङ, माने जों साननायनि बारा जोङो भट मोनदों। जों जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि नङा, जों जेरैबायदि सानदोंमोन बेबायदि नङा। बिटिसि सिङाथ' बिराद मोजांखा। बिटिसिनि बाहेरायाव 5 समस्ति दङ, थारमाने 5 समस्तिनि ओरैबायदि एक्सेप्ट खालामदों जोंखौ, माने बिराद माने बाख्नायथाव आरोखि। जों बुंदों, आङो बुंदों, बिसोरखौ नोंथांमोनादि जोंखौ जायगा होबाय बा आंखौ बेवहाय मिटिं खालामनो जायगा होदों, लिंनानै लाबोदों, बिराद मोजां मोनदों गोसोखौ। आं जेब्ला नोंथांमोनहा जोंखौ देरहाहोदोंल', भट होनानै देरहाखांनायनि उनाव आं नोंथांमोननि जानानै मा बुंनांगौ, माबायदि रिक्स लानांगौ, मा खामानि मावनानै होनांगौ, आङो 100आव 100% नोंसोरखौ गेरेन्टि होबाय, नोंसोरो जोंखौल' देरहाहोदो होननानै खावलायनानै फैदों। बेबादि हिसाबै दाखालि 26 तारिखआव ओरैबायदि भट होदों बिटिसिनि बाहेरानि हारसाबो। बिटिसिनि बाहेरायाव 50,000सो भटार दङ बर'फ्रा, बिसोर गासैबो होजोबदों।
ओमफ्राय बे हारसा मुस्लिम राजबंशी असमिया बिसोरबो बिराद भट होदों जोंनो असम्भब माने जों साननायनि बाहेरा दा जेखि जाया बिजेपियाव बेवहाय पात्ता मोनाखिसै कंग्रेसआव बेवहाय पात्ता मोनाखिसै जों चेम्पियन जानानै फैबाय धर्म उदालगुरियाव नङा होमबा बिराद मोजां जोंनि थाखाय ना मोजां जायाखै